하던 정마 FC 고수가 안솔릭 스포츠 에소시에이션이 자나नै गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावग्रोदों मानो होनोब्ला जोंहा 24 थारिखनिफ्राय सेप्तेम्बरनिफ्राय दिनै 6 थारिख अक्ट'बरसिम जोङो कुसुगाव आनसलिक स्पर्ट्स एसोसिएशना मोनसे खेला होदोंमोन फुटबल खेला बियो जाहैबाय कुसुगाव चेम्पियन्स ट्रफी दा बियो दिनैहाय फाइनाल खेला जानानै थांबाय आरो दिनैनि बे फाइनाल खेलायाव गेलेदोंमोन जोंमा एफसि क्लाब आरो जोंहा बनजार एफसि दा रिजाल्ट हिसाबै जोंहा मा होनो कुसुगाव चेम्पियन्स ट्रफीखौ बनजार एफसिया आवग्रिनानै लानो हाबाय आरो रानार्स आप हिसाबै जोंहा जोंमा क्लाब फाथाखाथा बिथांमोनहा रानार्स आपखौ आवग्रिनानै लानो हादों दा बे समावहाय आङो मोननैबो टीमखौ आं कासानि आफादगिरि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावहरदों आरो लोगोसे कंग्रेचुलेसनबो होदों दा बे समावहाय जोङो दिनै जोबोद खुसि मानो होनोब्ला कुसुगावआव फार्स्ट टाइम जोङो कुसुगाव चेम्पियन्स ट्रफीखौ होदों आरो बेवहाय गोबां रायजो राजा बिथांमोना दिनैहाय खेलाखौ नायनो फैदों आरो जोंखौ सापर्ट खालामफैदों जोङो फार्स्ट टाइम जोङो बेबायदि मानसिफोरखौ नुनो मोनदों मानो होनोब्ला खेलाया गोबां जालांदों खिन्थु कुसुगाव चेम्पियन्स ट्रफी बायदि खेला जाफेराखै बे कुसुगाव आर.एन.डि. फिल्डआव आरो स्पेक्टेटर्स अडियेन्स गोबां अडियेन्स जादों 10,000निबो बारा मानसिफोरा बेवहाय नायफैदों दा बेनि थाखाय जों कासानिफ्राय जोबोद रंजाखानाय मोनदों मानो होनब्ला बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों आरो बिथांमोननि सापर्टनि थाखाय दिनै जोङो बे हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो हाबाय दा बान्था हिसाबै जोंहा ट्रफिजों लोगोसे चेम्पियन्सनो जोङो 50,000 रां हरनाय जादों आरो लोगोसे रानार्स आपनो ट्रफिजों लोगोसे जोङो 30,000 रां बान्था हरनाय जादों खुंफुंनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंहा लाइमोनफ्रा दानि लाइमोनफ्रा माखासे गाज्रि लामाजों आगान सुरलांदों बै निसा बुस्थुफोर लानानै बेखौ जोङो बोरैहाय डाइभार्ट खालामनो हायो खेलानि गेजेरजों जों बिथांमोनखौ डाइभार्ट खालामनो थाखाय खेलानि फारसे आक्रोशन लाबोनो थाखाय जोङो नैबे हाबाफारिखौ मेनलि जोङो लानाय जादों आरो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमायहरबावनो सानदों जे फैबाय थानाय समावहाय जोङो बेबायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन आरो नोंथांमोनखौबो जोंनि बे हाबाफारिफ्राव हेफाजाब होलांगोन मिजिंथिदों।